सार बर' थुनलाइ आफादनि 65थि बोसोरारि जथुम्माया फैगौ जानुवारि दाननि 9 आरो 11 खालाराव नैबे बिजनी हालामनि बरलाउगावनि थेंफाख्रि फोथाराव जागोन। दा जों नुनो मोनबाय खामानिया थाद'नाय गैयै सोलिगासिनो। बेसेबांसो जौखोन्दो बे खामानिया आवगायनानै दङ बेनि सायाव मा फोरमायगोन? बर' थुनलाइ आफादनि 65थि बोसोरसालिया जथुम्माया बे 2022 मायथाइनि 9, 10 आरो 11 अक्ट'आव जागोन। बेखौ बयबो मिथिखाबाय। दा बेनि थाखाय जोंखौ साखाफारा आफाद दाना होदोंमोन सुक्लेस्वर बसुमतारी बिथांखौ माने गाहाय लिंथुमगिरि आरो आंखौ माने मासिगिरि हिसाबै लानानै साखाफारा दाना होदोंमोन बोसोरसे सिगाङाव। बिनि उनाव थांनाय 2 मार्चआव 2025 मायथाइनि 2 मार्चआव बानजाय आफादखौ दाना होदों। बिनि उनाव जोङो रां खेन्दा खांनायखौ लानानै जोङो गोबां साब कमिटि दाना होनानै साब कमिटिनि थ्रुयै जोङो गामि रायजोफोरनिसिम जोङो बोरैहाय जों खेन्दाखौ मोननो हागोन बेनि थाखाय जोङो गोबां नांथाब नाजादों। जोंनि बानजाय आफादनि साफ्रोमबो मावथिफ्रा लोगोसे बिजनी जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गासिबो माने दालाइ आफादफोरा 11टा दालाइ आफाद दं बिथांमोना जोंखौ मोजां हेल्प खालामदों। लोगोसे जोंखौ सेन्ट्रेल कमिटिनि केसिआर बिथां सतिश ब्रह्म बिथाङाबो जोंखौ खुब मोजाङैनो माने हेल्प खालामदों। दा बिदि बयनिबो माने हेल्पआव बाहाय जोंहा निसमा आनसलिक आबसु दङ, बिजनी आनसलिक कमिटि आबसु दं, बिथांमोनाबो जोंखौ खुब मोजाङै माने चिरां डिस्ट्रिक्ट आबसुआव जोंखौ हेल्प खालामदों। गुबुन गुबुन हान्जानि जायफोर माबाफोर दङ गोबां हान्जा दं जेरै कंग्रेस दं, बिजेपि दं, बिपिएफ दं, इउपिपिएल दङ बा अन्यान्य माने दोल खालामनाय बिथांमोनाबो जोंखौ माने खुनु माने राजनितिक फाराग लायालासिनो बयबो माने जयैनो खामानिखौ मावलायदों आरोखि। दा बेनि थाखाय जोङो बिजनी हिसाबै माने बाहाय खुनु राजनितिक डिफारेन्स जायालासिनो मावलायनायखौ जोङो बिथांमोननिसिम जों धन्यबाद होदों। आरो बे जोंनि बिजनी मोनसे कालसारखा गोदोनिफ्रायनो जे माबा मोनसे जोंहा समस्या जायोबा बे समस्याखौ जों जयैनो राजनितिक डिफारेन्स लायालासिनो जोङो मावलायखायो आरोखि। बेखौ जोङो एबारबो माने बर' थुनलाइ आफादनि बे डिसिसन कमिटिनि आफादगिरि आरो गाहाय नेताजों जों बेखौ नुनो मोनदों। बे जोंनि थाखाय माने खुब बाख्नायथाव आरो आशीर्बाद होननानै जों बुंनांगोन आरोखि। दा जोंनि खामानि मावनायफ्रा दासिम फ्राय 40% खामानिया जोंहा आवगायबाय। रां खेन्दा खांनायावबो जोंहा आवगायबाय। जोंनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङाबो जोंनो माने बेहाय माने अनसुंथाइ हरनानै जोंखौ माने खामानि मावनायाव गोबां माने रांखान्थि बिथिंजों माने हेफाजाब होदों। आरो बिथाङा माने खालि रांखान्थिल' नङा जोंनो मेन्टेलि, मरेलि, फिजिकेलिबो बिथाङा जोंखौ माने अनेक मदद होदों। बेनि थाखाय बिथांखौ जों साबायखर बावबाय बा बेखौ जों बावखानांगोन नङा होमबा? बे बरलाउगाव जे माने थेंफाख्रि फोथार बरलाउगावआ थेंफाख्रिनि मोनसे समनि 18 सेन्सुरियाव बिथाङा माने बाहायनो 18-19 सेन्सुरि बेनि गेजेराव बिथाङा बाहायनो माने गाव माने ब्रिटिशफोरनि तहसिलदार जानानै माबा खालामदोंमोन खामानि मावदोंमोन बाहायनो। बे खामानि मावनायनि गेजेरजों बेहा बिथां भान्दारि दङ। बिथांनि बे होलांनाय भान्दारिखौ जोङो बावनो हाया। अब्ला बिथांनि मुङैनो जोङो बे फोथारखौ थेंफाख्रि फोथार माने बरलाउगावनि रायजोआ दोनदों आरो लाइब्रेरि गंसे दं बेखौबो थेंफाख्रिनि मुङैनो दोनदों। बे जोंनि बर' माहारिनि थाखाय बे मोनसे लेजेन्डारि फिगार होननानै जों बुंनांगोन। दा बेवहाय जोङो आसा खालामदों जोङो बे माने 26 तारिखआव जोंहा सेन्ट्रेल बर' थुनलाइ आफादनि मावफुं आफादनि बेहाय मेल जागोन बेहायखौबो जों बानजायनांगोन। बिनि उनाव 28 अक्ट'आव माने बिजनी जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बेहाय कनफारेन्स दं बेखौबो जों बानजायगोन। मुथते जोङो बानजायनो थाखाय साखाफारा जाबाय हाहैगोन। जोङो थोजासे जोंनि रायजो राजाफोरजों लोगोसे दाब दाब जायगानि जायफोर माने बर' लोगोसे नन बर' मानसिफोर दङ बिथांमोना जोंखौ बेहाय बानजायनो थाखाय जोंखौ गोबां माने मददमोन। प्राइमारिनि जायफोर माने बर' थुनलाइ आफादनि मावथिफोर दङ, बर' फोरोंगिरि आफादफोर दङ, लोगोसे जोंनो माने गोबां अफिसाव मावख'आव मावनाय माने अफिसारफोर दङ बिथांमोनखौ जोङो साबायखर बावनांगोन। मानो होनबा बिथांमोना जोंखौ जेब्लानो थांदों अब्ला बिथांमोना जेबोखुनि माने आख' फाख' खालामालासिनो नाखस खालामालासिनो जोंखौ बोरै हेल्प खालामनो हागोन मदद खालामनो हागोन बेनि थाखाय बिथांमोना आवगायबोदों। बेखायनो जों बिथांमोननिसिमबो जोङो जोंनि साबायखरखौ बावनांगोन निस्सय। दा बे हिसाबै जोंनि खामानिखौ बयनिबो मददजों जों बेखौ दासिमहालागै बे 40%खौ जों आवगायबाय आरो 60%खौ जोङो बे खैदिनाव जों मावफुंनो हागोन होननानै जोङो माने हायो आरोखि। जोङो दाथियै बुंनो हायो आरोखि। नोंथांमोना बेखिनिखौ माने लाफैनायनि थाखाय बयबो साबायखर बावबाय। बावनानै आं बुंनायखौ दोनथ'बाय। थेंक इउ सार।